हे आदा रथ' रैमालि माबा बुंनोमोन? आदा नैबेखौ आंनि अननायनि नेरसोन हिसाबै लांफा नाजावदो आरो आंखौ दा बखा। आं बावालै रैमालि, आं मानो नोंखौ बावनो? नोंल' मोजाङै था, बैसागुआवनो सफैफिनगोन जोङो। दे बिदिब्ला थादो रैमालि, आं थांसै। दे थांदो बिदिब्ला। बाय रैमालि। बाहेरायाव ओंखारलांनायनि खोथा, मोजाङै देलायनानै थाङाबा सोरबा सिख्लाफोर लोगो मोनब्ला माबायदि सेंग्राफ्रा बेलायबो होननो हागौ। एसे मोजाङै देलायनानै थांखानाया मोजांलै। ओइ थेबगां जाखोना जादियालाय दाबो फैद' माबार गारिनि बेलखौ खोनालांबाय। रलै थांगासिनो दङ। हास्लाबा माबार फैलै थाब थाब। जोंनाव हले गारि फैब्ला निला निलि गैया, ब्लड थांनायावसो दङ। बिगुरना ओंखारनाया होमबा महिला बादिसो, बिमाजोलै ओरै फिसा। एसे हिज्रा सन्देरनाय दंदेरबावोसो मानसिया हले। औ नङाबा दा बादाव सोरबा सेंग्रियाल' है आदा नोंजों थांगोन आं होनदो आरो खोथानो गैला बारलायबावगोन बियो। जानाय लोंनाय खिनाय हासुनायाव बेबायदि खालायगोन नामा राबसिलाय आंखौलाय? बे बिटिसिनि जब कार्डखौसो बावबायमोनलै सयथि। रलै फाग्लाफोर थांगासिनो दङ, मा हाखु दाखु सब थमायनोसोलाय। थाथ'दोलै नों देरा। दाबो ओंखारमाराखै नामाब्रा बियो? बोरो मटरालाय माथो दाबो फैयाखै? बेखौनो केस नोंसोर हिनजाव खुगाफोर। ओइ रोंगौ होननानै सालाखौ बेबायदि दा फिदिंलाबायलै। देलायनाय आदार जालायबायदां। मोसौ हालिनाय हाबजालायनाय बे गन्थं हमलालाखौ लानानै बेसेबां देलायबाय थायो बियो? बेबादि देलायनो गोसोबा बिउटिफोराव थांनानै देलायहैलै, मेरला मोदोम नागार दं। नोंलाय नों गावखौनो खोब एक्टर बायदि मोनदों नोङो। ट्राक बोराय मोखाङानो साइथिं सेर प्लास्टिकखौ लाहैदो नोङो, बिहारि मडेल। हाब आंनिख्रुइ मुरख'सिना नों आंखौ बेबायदि बुलायथारबाय। मा बुंनो हायाबालाय, जेरै मावनाय एरै फिथाइ। फाग्लाफोर हनै गारिया फैगौ, फैद'। मा फिथाइखौ जायो नोङो? गारि फैगौ हनै। राखेन गारि आंना मागुर गाखोबा आंनिहाय बुंसै आंनि सिगां दाबुथा। नैहाय फाग्लिफोर, बैसागुआथ' सफैथारबायहाय। बे आदा जालाखौ आरो आदा थेबगां मोनाबा देग्लाय बैसागुआव फैगोन ना फैया? जानोहाय, आंबो जिंगासो सिदों। बिसोर रङाबानो बैसागुआनो गोग्गोमानो जाया। थोद फाग्लि, बिबार थानानै कि सिखिरिया फैया जायो? आयु फाग्लिफ्रा, आं बायोहाय। माखौबासो एग्रां हरलायबाय, नङाफ्रा मानो? नङैखायसो बिसिनि न' सेर मैगं खायबाय थायो। नङाबा आंबो दाखालि नुदों। ओइ सिख्लाफोर माखौ मिनिखो? बिदि नङाहाय फाग्लिफोर। हा मा जाखो सिख्लाफोर? माखौ मिनिखो? माबासो नुबाय नामाब्रा? नङाहाय गुमै, जा सिख्लाफोर नालाय गाव गावनिखौ रायलायदों। आंलाय बेखौनो माबासो नुहुरदों होनदों। ओइ फाग्लिफोर, मोनानोसै थोबाय थ' थांसै। न'आव माथो? औहाय थुदो जेखाया सुदो, थ' थांदिनि थोबाय। फाग्लिफोरना सोरना बांसिन मोनखोलाय दा? आंना बोथियायानो बांसिनहाय। नोङो थाङा गुमै? जा थांसै, फैद' थांसैबा। आंबो थांसैथ'। फैद'हाय गुमै, सारबाय थायो नामा? आब'आ लेंहरबायनो। नोंबोखौलाय मानो बावरा? नोंसोरखौ नुबानो नोंबोखौ बावो आहा। बाराबाथाय हामा। बाराबा दानो गालांनांसिगोनसो ना बिसोरखौ। ओइ आगैमोन रुलै, आं हारसिं फुद' बायदियो। फाग्लिफोर मोनाबाय हनै।
ฮ้ยदसे जिरायसै समाबो जाखाबाय कम्पानि खामानिफ्रा बिदिसो जायो आइदाय एथ' खस्थ' मावनानै खि जिराया नामाब्रा नङाबा माथोब्रा थ' दालाय जिरायनोसै नङा माथोब्रा सोरबा मेसिनफोर बायदि मावबाय थानो हायोलै थौ हाब बिदि मावबाय थानांगौब्ला देहायासो खहा जागोनलै मा खहा जानोल' जिबौ रंगनाय बायदि रंगोलांगोन बेखौ मोनथियाखै है नोंथा हा जिरायद' सरकारनि कारपेट बखानायाव उफ दानालाय टेपगां गोजाननि हाजोखौ समायना नुहुरग्राया नंगौलै आदा नों थारैनो थिगखौनो बुंदों गोजाननिफ्राय हाजोआ नायनो जेसेबांनाखि समायना खाथियाव नायोब्ला नाथाय बियो थारैनो नंखाय औलै आदा बेफोरबायदि खामानिया जोंनि गामि ओनसोलावनो मेरलामोन दासो गोदो उन्दैयाव बिमा बिफाया स्कुलाव थिनहरबा थाखुमा थाग्राया मालायनि थाइजौ बिफां खान्थाल बिफाङाव गाखोलाबायनानै थाखुमालाबायग्राया दालाय मानो मालायनि न' आखाइ थिफुलायना दिख्रुबनांदों औलै आदा बेयो जोंनि सुखुखौ हायै गोरोन्थि दानि मुगायाव औ आं थांगासिनो दङ नोङो बे सालाखाथिनि मांकि पार्कआव नेनानै थाबाय थाथ' नै आं सहैगासिनो दङ औ जागोन आच्छा बन्धुफोर मानसिफ्रादि बेफोरबायदि मबाइलखौ खोमायाव होनानै रायलायो बे मबिला हिनजाव हौवा थागोन ना थायाब्रा जानोलै आंबो मोजाङै मिथिया थानोबो हागौ गोदो गंफा गंनैल'मोन दा बेनो फिसा जालालाबायनानै गथ' गथाय बोराय बुरि बिमा बिफा उन्दै उनला गासिबो लालाबायग्रा जालाजोब्बाय जाम्बा ना बुरबक होननांगौ जाम्बा बे मेसिन बुस्थुआ बबाव हिनजाव हौवा मा बेयाव आथोन दङ नामा जाम्बा बुरबक मबाइलाव आथोन थायो नामा बेनो मोजां जोलैनि फिसा नंमारालै बियो बिनि थाखायनोथ' जों नोंखौ हिजरा होननानै गाबज्रियोलै हिजरा होननायखौ मिथिदों नोङो मा जुनारनिफ्राय फैनाय बियो गान्दा ना मैदेर बंस'नि बे नोंखौ माब्लाबा ट्रेनजों गुवाहाटिसिम लांगोन आं र' क'क्राझारनिफ्राय गुवाहाटिसिम ट्रेन गाखोबाय नों ब्रह्मपुत्रआव बिगुर नाय नोङो बेवहायनो हिजराफोरखौ बिसिनि आखलफोरखौ नोंनाव नै आइयो रामा आइ लाभ इउ नै रे खननानै लांबावसो नोंनि माबाखौ जाम्बालाय लेखा होननायखौनो गोदो फरायनो थिनबाबो फरायाखिसै नालायब्रा आङो ओंखायनो जेबो बुजिया गोदो दंफां सा सा गाखोलाबायनानै थाबाय फरायनांगौ समाव फंबाय जालाखौ नोंलाय बे नोंनानाव रैमालिखौ गोसोखांदोंना गोसोखाङाखै उन्दुलांनायफ्राव औलै आदा बेखौनोथ' सानदोंमोन दाबो माथो बेथनखौनो मोना दिनै होनो होनदों एबा होगोना होआ नोंलाय हायलुरिखौ गोसोखांद्राखै बैसागु बोथोरावथ' सफैथारगौ जागोनब्रा बेखौलाय आं सिमाव नुखादों औलै दिनै मोनबा गाबोननो ब्लडसै बैसागु जानांगौफ्राव औलै मोनबानो गाबोन फेख्रायलांसै बैसागुखौ जोखावहैसै बैसागुआव नोंहा सिख्लाफोरजों बाजानानै मोसाहैदोलाय बेलाय आंनि पार्मानेन्ट हुदाखाना नंमारगौसो औ आंखौ हले फार्था दालालै थिगखालायमोन बिला होबायलै आंबो दासो लाना फैदों हा मा बुंखो बियो हा बिल होबाय माथो बिलाइ सिरबायनो नोंलाय गुसु दाखालि लाथ'नायखौ होनो गोसो दंना गैलाब्रा बिलाय ए हरमारनोसै आं बारा केस बिजाबाय थालै जौसेल' फैसाखौ आंनिखौसो बिदोंब्रा आङो नोंनिखौ बियाखैना फैसा मोनब्लाथाय जानला मोनला सिख्लाफोरनो मेथाइ जाहोलाबायनो नागिरग्रा होद आं बेबायदि नङा गोदाव आरो बैसागुआथ' जोंना सफैबाय बैसागुआव मोजाङै रंजानोबा रंजा खिन्थु हायलुरिजों दा मोसादेर दे बिदियाव गैथ्रानो खेजागोनबा जों हो दिनैनि दिनाव दिनैनि समाव लाव
समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव सालियाव मिजिंनि गांसे खानाय रिगिरि गां आगर एरनाय रुगुं फैसालियाव मिजिंनि गांसे खानाय हरनाय आर'नाय आंनि अनजालिनि गोदान बोसोरनि गोदान बोथोरनि आंगो गोरबोनि हो आंगो गोरबोनि हाय हाय दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों नखरां बिखायाव खाम दामदों नैबे बुहुमाव गोमसारफैदों मिथिंगा सिखोलाया मोसाग्लांदों बारदै सिख्लायाबो बाजखांदों सनाथि नाराथि रुपाथि हाबा जालांबाय गावनि अनजालुजों थांनाय मागोआव हो थांनाय मागोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव बैसागु बैसागु मोनदों आंनि गोसोआव दिनैनि दिनाव हो दिनैनि समाव सिला सिबदों नामा ब्रा रैमालि सिलाखौ सिबबाय थायोलै आयौ आलासिफ्राबो माथो गोजानथारनिसो बेवहायनो जिरायदो दे जिरायलाबाय द' फाग्लाफोर दासो सफैदों औलै जों थाइलेण्डनिफ्रायसो फैदों नुवाखै सेन्देला थाइलेण्डनिसो गामिनिब्लाबो दिनैलाय फैफेरा मा गोसो जाबोदोंहाय नोंसोरो माथो खौरांमोन मामालै रैमालि आमलायगुरिनि नोंसिनि मादैया लोमजादोंनो बेखायनो नोंसिनि आइखौ नायफैदों होननानै खिन्थानो थिनहरनायलाय जों खिन्थाफैनाय जादों आयौ हा बेसेबांथो गोसा लोमजादों लोमजानायालाय एसे गोसायानो जिखिजाया नोंसिनि आइखौल' थिनहरबानो जाबाय
जोंहालाय गले गले फैबाय थानो टाइम गैया आमेरिकायावबो थांबावनांगौसो फ्लाइटआ फैसिगौसो बियो आरो मोनसे खोथालै रैमालि बैसागुनि जौ सङाखै होनबा अनजालुनो माइब्रानि गोदैनो जों बहायलाय मोसाफैखागोन नङालायनो संनायालाय संदोंमोनहाय माथो मानसियानो दाबो फैया बैसागुनि सिगां फैनो होनहरदोंमोन बिसोरो जों थांसै आयु फाग्लाफ्रा दानो थांसैबो आरो बिदिब्ला जिखुनु जाया खिन्थादोल' नों रैमालि थादो होनबालाय दे थांदो थाइलेण्डनि आलासिलायानो जेबो बैसागुआव मोनजालाङासै फैफिनगोन खेला नङा बाथ्राया दे जागोन सिला गाग्लि फैनांगौ फैबानो जाबाय बादामालिया माथो अबस्थायानो गैथारलालै गांफ्रानो जिजोबथारबाय माथो सिङाव बाथाबनानै थाग्रा नालायब्रा बे मालाय बेसेबांथो जोरबावनोथो साला सैमा थिखादारफ्रा हाथाय खनसेखौनो जाहो नालायब्रा थांनो मोननायब्ला बाबा नङाबा फारसिखौनो दजन मोनसे लानानै दोनफैसिगौ आं बे फान्था मासे आरो दामरा मासेनाथ' नायजाबावलासो गारियानो साबसिनसैसो उनथिंबो सिगांथिंबो एयार कन्डिसन फान्थाव बारियाव बुन्थाफोरनो गानहोनायासो साबसिन जासिगोन जाम्बाथा माथां सिनेमा बादि बेबायदि बखिलाबायना आंना थिग जानाय नङालै सोरबाफोर नुबाय बायबा आंखौ जाम्बाथा माथांसो बुंलाबायगोनलै बे आयु माथो फाग्लि गायदोसोलाय औ हा बहाथो थांनोनो ए आब' बै दखानाव थांनां मैगं लायनां ना बासुआबो नांगौ ए हा बे फाग्लाफ्रालाय फैलानो बैसागु जानो बेनोथ'हाय आब' फैयोब्ला गाबोननो फैसिगोन बिसोर ए नंगौ नामा बिदिब्ला थाथ'दो आब' थांनोसै दे या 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 है हा ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद दलद था रावबो दावराव दावसि दा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरो हा नोंसिनि नोमा नोमफानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बिलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्रा हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नायफै नै नुबायना आं सोर माथो बाहागिफोरसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होनबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ दांसिगोनसो नामालै आइदै जों लायसै र' मानसिफ्रा उदैफोरानोसैलाय आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफ्रालाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथम जेबो पारमानेन्ट जिनिसखौनो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो ओइ मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाट खाटलै लामाया ओरैनो बोरै जाखो ओरैनो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै
येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला मोनदों एथ' हाथाय बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै फटाफट माबाथ' बिजि जानाय नंखादो औलै ओइ फालाफोर रिक्साखौसो फैगासिनो दं मार फैद' नोंगौ थु माबार थु ओइ र' राखिबाव हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासै समल' आरो मा बेबादि होनबावदो बास हमैनोसै बेजों बाला फटाफट सालाव जायोलै थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा आदि नै बावरिसां बेयावसो खानांगौ सोरखौसो नोंलाय माथो बिदिसो संसारनि मानसिया सैया हाबाब मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैलायगोन नों जेब्ला गाबगोन जारलासो जालायबाय बैसागुआ सफैलायबाय आंथ' हायलुर मोजां मेथाइ दोंसे खना नङा खनथारनांगोन आङो बिनि थाखाय रिहार्सेल खालामनानै लाखायाबा खम दिगदार जागोन आङो जौखौनो बाङायसो होगोन बिसोर आं जुदि मेथाइ खननो रोङाबा गथिखे आरिनानै लाखानोसै आं मोजाङैनो र' नै आगै हायलुरि थारुंनि रुंगुनाय सामफुरनि रुंगुनाय आं नोंखौ मोजां मोनो ना नों आंखौ गोसोआव थायो थाव गुबै नांगौ जालायबायलै आयु फाग्लाया हामगौ मानसिखौ नुग्रो मोना बेबादि मिनिनो मा साननानै मिनिखो नों आंखौ हाजेव र' फाग्ला नों आयनाव नायबासो मिथिगोन माखौ मिथिनोसै आंलाय मानसियाथ' लाजाला फुंनाया गुफुराथ' हाइ प्रेसारसो बेखौ साला खाथियाव एसे बल गेलेनो थिनहरनांगौ जाबाय बिनि मोदोमा एसे ल' प्रेसाराव फैदोंसै होमब्लासो एसे समायना नुसिगोन बेखौ गेलेहै नोङो अनदा फिल्डआव न' आयना नायदो न' डिस्टार्ब खामानि मावनायाव आयना नायनांगौ आङो न' आयनाव नायनायसै नों आयनाव मा नुदों नुबाय दा माबायदि आया पान्जाबि दारिसो जाखोना दं आंलाय माथो
समखौ एसे लाङोबा दाखौनो नुबाय औ मेना बोसोर गोदाननि गस्ला गोदान गाननांगौ जाम्बाफोरलाय जोंबा गोदान गोदान गाननानै बैसागु बोथोराव रंजागोन नोंसोरबो गाननांगौ जाम्बाफोर बैसागु बोथोरखौ मिथिया नामा नोंसोर आयु दालाय फैद' जोंहाबो दैसायाव दुगैहैनांसिगौ फैद' दैसायाव गोजोन दुगैहैनांसिगौ आरो मा आच्छा बे बिगुरफ्रा फैनो गोसो दंना गैया जाखोब्रा जानोलै बिसोरो माथो दासिमबो सासेबो सफैदिया बेसेबां नेबावब्रा बिसोरखौलाय आच्छा बे बिगुरफोरनि बक्स मेनेज खालायनायाबो बेनो जाहैबाय बेजों मा जानांगौ गाख्रुनानै गारबोनांगौलै दा जाखां गोथोंल' बेजों मा मोसा जानांगौ बे मानसिफोरनासो गाथैजोबनोसै दा लासिं सिंनो जोंनिखौथ' सोर खोनाबावनो दे दा बे बक्स मोजां सफैयाब्ला बिगुरा जिजोबगोन बिसोरो बेखौथ' जोख्रुब खागोन आं दा लायबावनांगौसो दंबावो बेसेबा गोजानाव आच्छा सारायानो गैयाब्ला दा खाजिखौ अफाय एवजाहैनांगौ बे दोआलाय दै लायनोल'सो आरो दा सारायखौ दा लाबोथोंसैल' थोद आं गोदाव सोरावसो मोनबायलै बानायसो मोनबायलां जेबो थाल लायालै बिसोरो हाब जाहैनोबा थाब थाब फैबानो जाबायना जायाबा जायासै थाब थाब खबर होफैबानो जायोना जों सानैजों जाहैगोन जाहैयाबा माथो नांलायलालै बिसोरखौ दिनैनिफ्राय लोगो लाथारला हासुखौनो बांद्राय लोङो नालायब्रा मोनाफ्राव फुङाव सिखारनो रोङाखिसै बिसोर बेथाल गोजाखा सिख्लाफ्रासो फैगुलायबावबायलै हनै बे फाग्लाफ्रा मा जाखो बे दख'ना गानना फैदों जायो बे बुरबुकफ्रा दख'ना गाननानै हिनजावफोरजोंसो हास्लाबा लासिं सिंनो नङा होननाया पिकनिक जानो थांनो एरखो नामाखो बिसोरलाय साथामल' जोंलाय बबाव थांनो फैदों आं सोंनोसैलै र' नै बहा थांनो नोंसोरलाय पिकनिक जाहैनो साथामल' जोंनो माखासे थांग्रोबाय ओमफ्राय अफाय जाहैनो नागिरदों गामिनि दुब्लियाव ए जोंहा थांनोसै ए दे थुग्रोदो जोंबो बावनो जाहैगोन थुदो जोंहाबो आसोल नारदो थैलाया दे गोदाव सोरावफोर थाब थुदो दा रागा जोंगोन बिसोर मा रागा जोंनो बे बक्सजोंसो लांनो हाया नामा बुरबुकफ्रा नङाबा संग्रायाथ' आसलसो साखिनानै फोजोबग्रासो नंगौ नामा थुदो माथो नंदों थ' आच्छा बे फाग्लाफ्रा माथो दाबो फैदाब्रा जौबो लायबावनांगौसो बेदराबो नायगोन एफा एसेल' सोरनो थोफ्लानोलै माथो फाग्लासिन खामानि मावनाय जाखो बिसोरना नोलो स्रोनफोर बिसोरनो होलालै मोनब्ला जाजोबनांगौ बक्सबो गैया बेटारिबो गैया माजों रंजानांगौ दा मोसानोसो मोननांसिगौमोन बिसोरजों खामानि जालालै जेब्लायबो बिदिनोसै बिसिनि खामानिया बे मोसौफोरजों मा जानोब्रा साराया मा लाबोनायखायसो बे दैगाबो गोमा दानो बाराबा जोख्रुबगोन आङो आंबो मावनो बाबायलै बक्सा नायदो बक्सा बे दो नङाबा जायाब्रा दो थाबानो देन जाबावगौमोन बेटारिया सफैबानो जाबायलै फिसा फिसाबाबो दामजासिगोन केसेटबो गैबावासो होद आं बायोलै बेबायदिजों पिकनिक जानो फाग्ला गोजासो मानसिफ्रानो बे बेदरा थोखायाब्रा थो बेखौनो जागोन मा गोलैनो बेदरफा दरफा ओइ नोंसोर पिकनिक जाग्रा मानसि नङालै मिथिबाय फैसाखौ जों होआखै नामा जोंल' बेबायदि खामानि मावनांगौलै ए टेबबो लायनो थिनो आरो मोननै मोनथाम खामानिबो थिनो नङा होमबा देगा जों लाबोखाबाय बेटारिबो गैया बक्सबो गैया बेजों जों मा खालामनांगौ दायथ' गावबागाव मावलै मालाय जाय फैयो दायथ' जोंनिल' नामा जोंल' जागोनलै ओइ नोङो बेखौ गोख्रै एवनानै फोमोननानै दोन दै एसे होबावनानै जों जौ लायरोनो मिथिबाय ए नायगोन आं होथ' जोंहा होमबा मोजाङै फोमोननानै दोन नोङो रावबो गैयावनो जाखुमाना थानांगौलै बैसागु बोथोरा फैमाल थाङा
सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन सालाब्रा फैगौलै सान अखाफोरखौ साखि दोनगोन सना नोंखौनो जुलि लागोन हारामजादाया साखि नायनानैसो फोजोब्बाय नामाब्रा नाय सोर जादों नङाबा मानोथो इसेल' जाखो बेलाय माथो बिसेल' जाखो गोदाव सोराव मानसिफ्रा बेलाय मोजां मोनामसु नोंसोरो बेनाबाथाय हुदायानो मोजां नंखायालै बेखौ एवहैनायानो गाज्रि जाखादों जौ लायनाया एथ' गोबाव जायो बिखुनजो नालायजों एसे खुदुम हरजायाखैथ' मिन्थिखाया नोंहा गोजानखौ हनै मालाय फावदों नासो आखाइ खल'थारबाय ए मालाय जाखावबाय हरै ह फाग्लाफ्रा माथो खाथियावनो संदों ए नङाबा होद सैमाफोरजों मा जानोब्रा हनै सिख्लाफोरनि सेराव संगासिनो दं आंहा बिदिबाथाय जाथ्रा टेनसनायाव लाजिनायानो सिख्लाफ्रासो रंजालायलायबाय बुरबुफ्रा मा खालायखो बिसोरो आखाइ खबनानै मोसालायबाय हनै जोंना बक्सलायनाया मा जाखो जेनेबा हनै सालाफ्रा दासो आच्छा मानो फैग्रा बे बक्स गंसेखौ लाबोफायानो हाया नोंसोरो ओइ जों साथामल' मानसिजों बेसेबां मावनांगौलै आच्छा बे सिख्लाफोरनि सेराव जानांगौ जाहैबाय नोंस्रा ओरैनोबा सिख्लाफ्रा जौ फेबाथाय गाबलाबायो दासो मोनखांनायखाय फैदों नङा होमबा नोंसोरो ओइ हामबायसै जिरायदो दे जाबाय दे ओइ फाग्लि मेथाइ दोंसे खननाय बिसोरखौ होद जौआ दंना गैलाब्रा दङ गैयाबा माथो सोरनो नांगौ हायनानै लागोनलै ओइ लोंनो हायाबाबो गारनो मोनालै होलै मा हाया बेलाय लोंजोबनांगौ माथो गावसोरल' लुना लाबाय थाखोब्रा लाबो द्रामा आंनो मावनाय दांनायावबा गैया मुलुगनि मानसिया अना होमब्लाबो सानैजों जुलि लागोन होमब्लाबो सानैजों संसार जागोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन नों जेब्ला गाबगोन मोदैया आंनावसो बोहैग्लायगोन ओइ फाउदुर फैथार फाउदुर ओइ रैमालि ओरै फैदोलै मालाय जाजोबथारबाय लोगो लाफैदो ओइ आगै फाउदुर नोंबो फैथारदोलै बेंगा बयसिंनो मोसाथारसै मा आलदा जुदा बेलाय सेंग्रा सिख्ला जेबो नङा बियो नोंसोरबो मानसि जोंबो मानसि फैदो फै खाथियावनो टेप लाखाथारबाय फैदो देहाय फाग्लि नोंहाबो मोसाद' हे फाग्लि खनदोहाय मानो जेननांगौ बिसोरजोंलै र' फाग्लिफोर र' माबार फैथारदोलै ओरै फैदोलै मा सेंग्रा सिख्ला आलदा लाबोलाय जोंजों फै नैहाय लोगो नेज्लाफोर लेंहरगासिनो दंथारो मोसाहैनोसै थ' एसे बिसोरजों आंना बादालाबो दं सिगाङाव मोसादों लागाव फैदोलै बाबार नै हगारखाबायबो लागावबाय संसारनि मानसिया सैया सैया एबारसो जासिगोन
हाबाब ददे नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा सोरजोंबा नोंनि मिनिनाय सना हाय ददेर सना सोरजोंबा रायलायनाय सोरखौबा जंखायनाय एदावनाय नोंनि लाइमोन बैसो आखलालाय फाग्ला जाबाय नोंनि महरावलाय आंनि गोसोआलाय उरां फारा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि खावलाया गोजा गोजा सना नोंनि गुस्थिया गोजा गोजा नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गस्ला सादोराबो गोजा गाबनि सना गासिबो गोजा गोजा हाय नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नोंनि महरा गोजा गोजा सना नोंनि फोथाया गोजा गोजा नुबाय नाफाम सिखावनि खायदाखौ उन जाफ्लानानै खायदा खालायबाय बियो सेंग्रि सासे नुबानो बारजाब बारजाब मोसानाय बंस'आनो बिहार लाग्रा बंस' नालायब्रा बिब'आबो लादों बिफायाबो साथाम लादोंमोन आरो दा बिबो बिदिनो आसिरा सोलोंदों सासे सिख्ला नुबानो 90 डिग्री सेलसियास जाग्रा बेखायनो जेराव मोनो बेवहायनो बदनाम खालायनो नागिरो बियो दाबो बियो आंनि मेजेमखौ नुनानै मिरगि जाखांलायबाय बियो हिनजावनि फ्रक गानफ्लालायनानै आंखौ जानला मोनला बिदि दासान मिन्थिबाय आं गोसो जायोब्ला बेखौ खुदुमनो हाबावोसोमोन आंजोंसो सिथाब सिथाब मोसाबावदों हायलुरिया मोनथिगौ नोङो नैबेसो मोनथिगौ खिन्थु बिनि बेबहारा बारा लेक्सार दा होदे खिबु सुग्रा आखाइजों थाव होगोन आं नोंखौ आंखौ रागा फोजोंदों नोङो आं नोंनि गोसोथोनायखौ गोसोथोआखैलै आंहा दंखायो आं नोंखौ फंबाय हिसाबैसो बुजायनाय रावै बुङोलै फंबाय मिथिगौ नोङो आंहा फावदुर दंखायो बै समाव कम्पानियाव थांनायावबो नोंखौ मोजाङै बादा होबोदों आङो आरो दाबो बेबादिनो आखलखौ सोलायनो रोङाखै नोङो गल' गथ' बर' गथ' जेबो खालामाखैथ' आङो बेबादिजोंनो दिन थांसिगोन नामा नोंलाय नोंल' खब मोजांलै नाय आबौमोन एसे मोजां दामनानै होलांदोहाय आबौमोन जोंबो मोसाफानोसै आबै आनै आं माबादि समायदों दे आयौ फाग्लाया आंलाय हिनजावसो नुदोंमोनलाय आयौ फिसौलाय हिनजाव बादि समायथारदों बैसागु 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 जौआ बारा जाथारबाय नामा हादो दे आबैमोन आदैमोन दा दसे थांबावनांगौलै मोसौथां हिनजाव बादि ब्राबले सानानै मोसायाबा जानाय नङा बे सुनिफोरजों दे फिसौफोर बैसागु बोथोराव बिदिनो रंजानांगौ दे थांलायदो दे आंगोरांखौ मोसानो
संखोना हामथारलालै जारलासो जासिगोनलै हासुनानै फै थांनानै बेवनो हासुथारसैलां माथो हिनजावफोर सफैगौ हासुजानाय नंलालै बैथालिसैलाय लामा सामा उन्दुनानै थानानैलाय मान गैया सनमान गैया लोंनो हायाबा मानो लोंनोसै हिनजाव जाथिनि मान सनमान जाग्रासोहाय बे बैथालिया नङाबा बेफोरबायदिखि जायो हिनजावनि जाथिया औ बे सासेनि थाखायनो जों हिनजाव जाथियासो बरना बरसि जानाङो थाथों बेबायदि बैथालि हिनजावा थौ जोंहा बैथिं लोंहैबावदिनि औहाय थुदो है फै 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 लोगोफोर रावबो मिन्थिया जों औहाय थुदो मा महिला लिडारफोर बादि बासन होलांखोलै बिसोरो हिनजावफोरनि खुगाबाथाय थिग नंमारथारा दाबादियाव एन्जर सेसाफ्रासो बिसिनि रावखौ खम खोनाखुमायो बे आंबो बे दख'नानि थाखायनो दिनै मान सनमान नस्थ' जानांबाय गारमा सिनाखौसो नाङालै आंनो बेखौ साला बे थेबगाङानो आंखौ बेबायदि दख'ना गाननानै आंनि दिनै बेबायदि मान सनमानखौ जाहोबाय बे साला सैमाया लासिं सिं हिनजावा हिनजावखा आं दख'ना गानाबासो हिनजाव जानो हायो नामा फाग्लि रैमालियाबो ओंखारदोंना ओंखाराखैलाय दा फाग्लिनाबो खिया गोलावथार नै फाग्लि रैमालि खिया गोलाव देलायदोंना देलायाखैहाय रैमालि बैसागु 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 बोसोर गोदानसो फैलायबाय बैसागु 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 ओइ रैमालि लोगोफ्रा फैबावबायहाय हनै बेलाय माथो फैबाय ए माथो सफैबायानो फाग्लिया माथो हाथ फाग्लिफ्रा माथो देलाय देलाय फैथारदों नै फाग्लि मोसानो लुगैथारबाय नाम्बार ओंखारबाय फाग्लिफोरा आं खुरै लायनो बैसागु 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 नै फाग्लि ओरै जिरायफै ओरै नै फाग्लिफोर बिसिनि जौआ गोदैथार लोंखांबायबो आंनाबाथाय लोंनो लुगैनाया हामथारला फाग्लि जानांगौ ओंखारबोदों फाग्लिफोर गोदाव सोरावफोर लोंद' आंनो नांलाहाय थोबाय आंनो बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ बे फाग्लिया दाबो ओंखारबोआ आंलाबो बेसेबां दं आंहा मालाय मोसानो लुगैनाया हामथाराखै नामा जौआबा जोंना माबायदिथाय मोसानाय दं आंहा आयौ मालाय बिसिनासो जौआ गोथावथार जालांखौ मोनो संनाय नुदां बिसिनासो जौआ गोदैथार आंथ' बेलथायलायनाय लोंखागोन आंबोथ' जौ गोदैखौ ओरैनोबा गोथाव नै फाग्लि नोंहा नै लादो उन्दुनि नोंनाबो नै आंबो गोथाव मोनथारो मा थिगसे लोंलांगोन फेजासे लोंलांनोसै दे जोंहा लोंनांगौ गोदैथार थाब लिंलांनांगौ बेखौ थाब लिंलांनांगौ दानो फेबाथाय थांनोनो रोंनाय जौआ गोथाव दा सिंग्राफोर फैबा मेथाइ खनथानांबाय दा हगारथारनांगौ नै माबासो दामनाय खोनाबाय आङो फैगौदां थेवगां फाग्लामोनहा बिसोरखौ दिनै मेथाइ खनथारगोन आं नायल' नोंसोर लोगोफोर हाना हाया नै फाग्लाफोर बोसोर गोदाननि जै होसोगारथारदोंलै आयौ फाग्लिफ्रा होख्लायगोनलै जोंहाबो एहे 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 हे मा बुंगारखोलै फावदुरालाय जेबो सिन्था दाखानाङाखै फावदुर आगैलै फावदुर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों गुलुलुर आगै फावदुर सना फिथर माब्रै मिथिखो नोंसोरलाय जोंखौनो सानखाबाय रोंखा राखा जोंखौ
होखोमायो माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै माइब्रानि जौ बिदै आंखौनो सानखायो बिजामादै नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों बुलुलुर आगै फावदर सना फिथर दासो मिथिदों आंखौ मिथिखायो जों नोंखौ गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन गोदाव सोराव नेबाय थागोन आंलाय नोंखौनो हाबा लागोन खेला मोनदों आंखौ नोंसोर खेला मोनाखै आदा आगैलै फावदर नोंनि महरजों नोंनि सोलेरजों नायनो नों बुलुलुर मा आगै फावदर सना फिथर आगै फावदर सना फिथर आगै फावदर सना फिथर आगै फावदर सना फिथर हंगारदोलै बाबु मिथिखागौ बे आंनि हमलेट आफानाव बिनानै मोनखानायसो बे बिमाया फिसामसो लाबोनो होननानै लाबोआथ' बियो बैसागु बायनानै लाबोनो हायामा नायनो आंखौ हाया नुदोंथ' नों गाबोन नुसिगोन नोङो नोंनि बिहामजो गोदानखौ मा बिना जायजा बैसागु जाबाय बायनो न'खरनि खामानिया एसे थालांजोब्बायलै माथो बैसागु जोबनायनि रिपर्टसो ओंखारबायलै टिपगां औलै माबा गोरलै गोरलै रिपर्टसो मोनलाबाय थाबाय मा जाबावनांगौ जाखो बोसोर गोदानावनो मा थाजा थाजा खबर बेलाय नोंहालाय मा जाफैलायखो थाजा ना गरम बुजिया सोमजिया मा वार्डनिफ्राय फैनाय बेलाय देलाय बबे लेंगुवेजजों बुङामोन बुंफिननाय नोंनोलाय मानोब्रा खोनाबानो गरम जालाबायग्रा मानसिफोरनोलाय खिथाया मानोथो नांगौ नोंलाय मानि सावथालफोर बादि फंफा लाखुमानाय बुंग्रा बेलाय पार्टनारा बिदि जायो माबादि सेकेन्ड खोथाखौनो खिथालायनो हायै रायलायनो हायै बिदि जायो लोगोआ ओइ टेपगां पकेटाव गैयाबाल' नों आंजों लोगो जायोना फेग्रब साइस गैया बाइस गैया नालाय आं दानो हिनजाव जामोनथाय हासुनो ओंखारनाय खिनो ओंखारनाय लाथाबनानै थालायलायगौमोन बियो नों बादिया नों हिनजावल' बियो माथो रोनावलाबाय थाखोब्रा गोदाव सोरावलाय नै नों खोनासंनो लुबैथारदोंबा खोनासंबानो जाबाय मिथिबाय रैमालिजों जालाख'जों दोनखारलांबायनो बोरमा जाम्बा नोंहासो मेजेमजों गोसो जायाखै दा मा आरिलायबाय माला आरिलायलांखो मैया राथि दोनखारलांदोंलै मोनथिनानै होसोलांदोंमोन लोगोखौनो मोनहैयाखै मा होद
बिदिब्लालाय आंहाबो अमा मेजेमजों शुटिं खालामनोसैलै नोंसोरल' लाइट हमनो थ' होद जों मा लाइट हमनांगौ बेखौ मिथिफेराखैलै जों शुटिं खालामफेराखै ओरैनोबा बयबो आंखौ लाजानो लुबैखायो हायलुराबो गावखौनो लानो थिननानै आंखौ सानफ्रामबो बुंबाय थाखायो थ'दो दे जागोन आबौ मा जाखादोंलै नोंजों मा जाखादों बे फिखुंखौ लामनानै हैनो जोङो फाग्ला बायदि गोदाव सोराव खामानियाव दालें नों जोंखौ जुदि नोंहा गोहो दंब्ला हारसिङै खावनानै लायनानै हाबा लाफै नोंहा हिनजाव मोनगोन जोंहा मा मोनगोनलै मा जिनिसखौ नांगौ नोंनो मा नांगौ बुं दे दावदै जानो ना बिदै जानो रसगल्ला जानो ना मिस्थि जानो जाम्बा बिगुर हिजरा बंस'खायनो बिदिनो बियो औलै आं हले बेफोरबायदियाव आगान होखाया नोंसिनि आखला बिदिसो ना सानैजों रिहार्सेल होखादों नङा होमबा नोंसोर माला लोगोफ्रा मोजां मोजां आइडिया नटिफिकेसन होनानै होयो नोंसोरना बेबायदि नङा होमबा नोंसोरो बुजिबाय आं नोंसिनि बेड निउसखौ नोंसोरखौ एथ'बां इंलिस फोरोंबोबाय आङो आंनि ग्रामार मोनसेबो बुजिनो रोङाथ' नोंसोरो बुजिजोब्बाय आं नोंसिनि ग्रामारफोरखौ येस आइ उइल किस इउ जेब्ला इंलिसखौ बुजिगोन अब्लासो मिथिगोन नोंसोरो नोंनि हाबायाव नै सारेगामा दामै दामै मोसानो हायाबा मानसि नङा आङो नेनानै थाबाय थालाय नों नै नों बोरमा सारोन गावहा हिनजावनि फाग्ला जोंखौसो इंलिस फोरोंनो फैदों बाव थां नोङो अबेनि इंलिस मास्टार नोंलाय मालायखौसो नाफाम सिखाव होननानै बुंदों गावनि हिनजाव गुन्दा लाजिनो रोङा बियो अभद्रआ आसोल जाबाय बियो दिनै बिनि बिगुरा दिनै मोजां मोनबोखासिगोन जा फाग्ला फाग्ला सेंग्राफोर दं बिस्रानि न' खाथि खालायाव आरो बे बिबथैनि फिसालाया एसे खर' गाज्रि खालै मिथिगौ नोङो बेजोंथ' मोनखागोन बियो आरामसे आरो जों सालगो मानसिखौ बियो बावलांनो नै आरो बेनोसो जोंनि सिगाङाव सारेगामा खनफैबावनोसो बियो एबार नङा होमबा बेनि बे हनुमान खावलाय लानानै खननायखौ एबार नायथारसै जोङो बे बोरमा सारनजों थांफाबायो जोङो है मा जाखादोंलै गावखौनो सोमब्रहैनो आंनासो बन सिनाया थालायलांबायलै आइ मेजेमा नोंलाय बहा गबावनो दिनै आंनि नोमा न'आवनो थ्रोब ए मेजेम आयौ फाग्लाया मा खालामनांगौ आइसोलाय माथो ए बेथ' मारै लावजों लावखासो मा जाखो बेलाय नायनो नङालै माथो फिसाजोखौ बोनाय बुनाव बोफ्रामबाय ए साला नोंसा सोर नोंसोरलाय मा खालामा नोंलाय मादैखौलाय बिसोरखौ मावसिन होनो नोंसिना मा होनो साला नै बिसोर साला आयु आयु बबाव खारनो साला बेलाय बबाव खारनो सोलि सालाखौ नागिरथारनांगौ सालाखौ बबेथिं थांखो बेलाय साला सुवारालाय साला आब' हायलोरिखौ बोनाया मादैखौसो बोनानैथ' बेखौ नोंबा साला लिबु सेबलायबाय थाथारनांगौलै सालाखौ फुवारखौ दाख्लैबो गावबुरान माइहुङाव जमदोंमोननो बियो आरो दाबो खायदाखौनो लादों बियो सालाखौ मोनबा गाहुथारनांगौलै हामा जालाबायखो फाग्ला माथो हायलोरिसोलाय नों बाव दंमोन मानसिखौ आं खिथु थांदोंमोन दा बोरै बाङा ओंखारनानै दावरावथार मा बहा मिथियाव दंलाय मा बहा दं